Sini pekorjola tai Mohonpur edisi village ni enggai tini जों sini edisi hapang tai tini pula je edisi o अधिवेशन चलिमानि अधिवेशन पुलानो जे सिनी गेटर टिफारलेन आ डिमानो तुइ जे पुला अधिवेशन पेस खाइका आ पेस खाइमेन बागै जों बुबाग्रा जेहेतु पुलान थेके साजाक जे गेटर टिफारलेन जों आबर नायो जों आबनो आनि नाहारमुं आबनो आं मुख थांखायनि जे बकक रुमानि अब पुला अधिवेशन ति साजामान बागै जों तिनि अ दुइटा बिसि तुइ काइसा रेलि खलाइका बुबाग्रा न हामबाय याफानान बागै ताइ एडिसि हापांनो अबाहाय किनो सिनि जे टिप्रासा बसंनि जे सिनि जे मानथाय सकथाय आपनो तेबो काहामके एडिसि अधिवेशनो तिसावै सिनि दफानो बाहायके कुसुगो थांमान आपनो नाहरैनो सोंथिनि तंथलायै सोंथिनि अर रेलि खालिका प्राय 5टा থেকে जों आरम्भ खालायमानि दाबो बाथालायो आर जों बुबाग्रा तेबो हामाय मारुओ ब बुसकां थेके पुलान थेके जे गेटर टिपारलान बागै जे डिमान्ड खाइतंमानि अब जों मुखथां नो ओंखा हनो खाखामो खा बिसिङाव वानसुका जों आबन बागै बुबागारनो जों असिनि बिसि थेके पेकरजला ताइ मोहनपुर बिसि थेके हामबाय बेलाय बेलाय हामबाय मा याफार अ हातिंखा हारिमंगल मोहनपुर एडिसि विलेज कमिटि एडिसि विलेज नि दंगर टिभि चैनल जों बेले बेले के हामबाय मारो तामनि के जों बाक्सा तिनि आसे सातुं तुंगा फानो चिनि लगे लगे जों सुबामानि बागै जोंर तिनि कुरुं कुतुं हाय का जों रेलि मा खाइले मा के अमा हाइसे जों साइमानो जे समय ससासित जिल्ला परिषद जे समय नामजागो आबनि सिमि 1982 नि सिमि जे एडिसि हापां चलि फेमेनि हायका जों बिसेस खालायनुखा CPM ताइ गणमुक्ति परिषद एलायन्स फुरबो जों नुखा एडिसि हापां सामानि बंनि फुरबो सिनि तिफारा बसंनि सिनि बुकुं बारा बसंनि बागै पार्मानेन्ट सल्युशननि बागै सिनि एडिसि अधिवेशन रगो जे कक्ति सजां नांमारक आबति सजाग्या एरपरे जों नुफिके तामो 2000 हाय IPFT होनैनाय सिनि एडिसि हापाङाव हाय फाइपिउका जों आफोरबो ताम नुखा एडिसि अधिवेशन मुंसाफानो सिनि पार्मानेन्ट सल्युशन सिनि बुकुं बाररंनि बागै जों मुंसा आजागा कक कासमा नुगिया ताबुक तिनि सिक जरा सिनि बुबाग्रानि चाइtung मुंबाय सिनि महाराजनि चाइtung मुंबाय तिनि 2021 आव फायनाय सिनि स्राय सिनि तिफ्रामथा जोंहा जागाय एडिसि गभर्नमेन्ट फर्म खायखा बुबागारन चाइtung मुंबाय तेयो एडिसि हापां गभर्नमेन्ट फर्म खायमनि लगिनो तिनि 24 तारिख तिनि फार्स्ट अधिवेशन आसुखा अ जागाव सिनि बुबागार आगि जों सामा तंगो फार्स्ट के मेन नम्बर 1 डिमान्ड तंनाय अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिनि बरकनि कुसुं पार्मानेन्ट सल्युशन नि बागै जों तामो खायमान अब तिनि प्रमाण नुखा जों प्रमाण मांखा तिनि एडिसि अधिवेशन अजागा ग्रेटर त्रिपुरालेण्ड को कासाका जों वानसगो जों ताइ पुइतुखायो खनानि बिसिङनो सिनावो जों फुल मेजरिटी मानै अ बिल अलरेडी पास थानाय जों हानि बागै बुबाग्रानो जों हामबारि बाया तेबो सिनि बुसकांगो तंखो अ एडिसि हापां तै बुबाग्रानि चाइtung मुंबाय अ जागाव तिनि ग्रेटर त्रिपुरालेण्डनि फार्स्ट डिमान्ड क्लासिफिकेशन बेलाय तंथका हायनि बागै सिनो आमसाइनि सिनो एलाकानि बोरै चेला जत जों आसुगै बाथगै तंमालालिया जतन खाटुं खाजा खायने जों अबनो तंथक जागायने जों रेली मुभमेन्ट खायलेका ओंखाम दारनि बुं दं आनि मुं सहदेव देबबर्मा आं ताबो तिफ्रामथनि गाबोरदि जुननि युथनि फाइनेन्स सेक्रेटारि